आरो आंनि गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय बिदा फंबाय, बिब' बिनानाव, बिहामजो भतिजाफोर आरो फिसौफोर, आं आसलथे आंखौ खन्थाइ आवरायनो होगोन सानाखैमोन। जेराव जा बेबायदि जथुमा जायाथों मानो, आङो मिथियोब्ला खोनायोब्ला थांनो लुगैथारो। बेखायनो दिनैबो लुगैनानै फैदों। दा खावलायनाय लेखा आङो खन्थाइखौ आवरायगोन। दोंसे बयबो खोनाफेरबाय थानाय खन्थाइ आवरायगोन आरो दोंसे गोदानै सुजुनाय खन्थाइ आवरायगोन। दोंनै आवरायनि। दोंसेया जाबाय गोदान। बे खन्थाइनि मुङा "बै खालि"। बै खालि मांखरसालियाव थाहैनांगोन, जा खालि फिननाय होथारनांगोन। बै खालि थांनानै थासान्दै, बोलो हासान्दै, गादबो नाख्रेबो, खामायो सेदलाब बोदलाब, लाथुमो मोजोम मोजोम, मावदों दांदों गोलोमदैजों गोजोम गोजोम, जादों अनसै अनसै, जोबसै जोबसै, लाखोमादों दोनखोमादों, सोरबा बिसै बिसै, सोरबा लांसै लांसै, सोरबा खावसै खावसै। नाथाय बे बुहुमनिफ्राय आनज्रायलांगोन जा खालि, मा मोनलांगोन बै खालि? गोथां औवानि बैसाङाव उन्दुगोन जा खालि, गुफुर जि खोबगोन बै खालि, आंगो सोद्रोमाफोरा थरथिंनैसो मेगननि मोदै हुगारगोन। बै मेगननि मोदैयाबो नोंनि थाखाय बेसेन गैया। बै गुफुर जिखौबो नों मोनलांनाय नङा। खालि मोनलांगोन फाप आरो पुण्य। फाप मावदोंमोनबोला फापखौ मोनलांगोन, पुण्य मावदोंमोनबोला पुण्यखौ मोनलांगोन। गासै सुबुङानो आखाइ गोजा जोनोम लाफैयो, लोगो मोनफैयो फाप आरो पुण्य। जाय फापखौ आखायाव दिखांना लागोन, बेयो नोरोखफुरियाव थाहैनांगोन। जाय पुण्यखौ आखायाव दिखांना लागोन, बे सोरगोफुरियाव थाहैनो जायगा मोनगोन। जाय जेखौ आखायाव दिखांना लायाथों मानो, जाय जेराव थाहैनो जायगा मोनाथों मानो, सानसे बयबो इसोरजों मोगा मोगि जाथारनांगोन। सानसे बयबो इसोरनो फिननाय होथारनांगोन। नाथाय माब्ला माब्ला खालि मांखरसालियाव थाहैनांगोन, जा खालि इसोरनो फिननाय होथारनांगोन बै खालि। गोजोन्थों।